हाग्रानि मैदेरा सिमफायलाङो गंसे फरायसालि। बे फरायसालियानो जादों जेवारि एकाडेमि फरायसालि। मानसिखौ नङा एबार हाग्रानि मैदेरा फरायसालिखौसो सिमफायलाङो। थिग बे जाथाया जादों चिरांनि फारौ भुटानसिमना साखाथियाव थानाय दागगारि हाथिसारनि बर' बिजोंनि फरायसालि आम्बारि जेवारि एकाडेमिखौ हरनि समाव मैदेरा गाज्रि थेर-बेथेर खालामलाङो। जाथायखौ बे फरायसालिनि सामलाय आफादजों लोगोसे फोरोंगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। मानोना दायो फरायसाफोरखौ सोलोंथाइ होबाय थानाय समावनो बेबायदि थासारिया जायोब्ला फरायसाफोरखौ फोरोंनायाव गोबां जेंना नुजायो। बिनिखायनो सोलिफु सरकारनिसिम थेर-बेथेर जानाय फरायसालिखौ एसेब्लाबो मदद हरनानै फोसाबफिननायाव मदद होनो थाखाय खावलायहरदों। नोंथांमोननि बे स्कुलाव थांनाय मोनायाव हाग्रानि मैदेर फैनानै न'फोरखौ थेर-बेथेर खालामदों होनना खोनादों। स्कुल न'फोरखौ माबायदि खहा जादों? ओरैनो जोंनि दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिंनि नैबे आम्बारि जेवारि एकाडेमि बे स्कुलाव दिनै हरनि 2टासोआव फैनानै जोबोरैनो खहा खालामलांदों। मानोना जोंनि नैबे आम्बारि जेवारि एलपि स्कुलनि जोंहा बेरा आरो लोगोसे स्कुलनि डेस्क बेरेंसि आरो बर्ड आरो जोंहा बिल्डिंनि खामसालिनि पस्ट बेखौ खहा खालामलांजोबनाय जादों। दा बेवहाय ओरैनो नैबेल' दाल' नङा, नैबे थांनाय हरावल' नङा, बे मासावनो खनथामसो फैबाय। दा बेवहाय इसिबां मानि खहा खालामलांनाय जायाखैमोन। नैबे थांनाय हरनिया खहा बांसिन खालामलांनाय जादों आरो। माबेसे बायदि फैदोंमोन? ओरैनो नैबे थांनाय हरनिया माब्रै माबासो फैनाय जादों। दा हरनि सम जोङो बेसेबां फैदोंमोन बेखौ मिथिजोबनो हाया। अबेबा हाग्रायाव थाखुमाबोयो। दा बेवहाय नैबे स्कुलाव फैनायाव माब्रै माबासो फैदों आरो। खहा जानायखौ लानानै सोरखारनिसिम माबा मोनसे खावलायगोन नामा? ओरैनो खहा जानायखौ लानानै जोङो नैबे जिहेथु जोंनिया फरेस्ट ओनसोलाव हिसाबै दा जोङो नैबे बिटिआरनि जोङो मान होनो गोनां फरेस्टनि EM सार रन्जित बसुमतारी बिथांखौ जोङो खावलायनो सारो। सारा गावनि थ्रुयै मा राहायै नैबे स्कुलनि जे बेरा बर्ड डेस्क बेरेंसि बेफोरखौ मा राहायै सारा लुफुंनानै होनो हायो बेखौ सारा बेबस्था लायोबा जों नैबे स्कुलनि SMCनि हिसाबै बा जोङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाबै जोङो बे राहाखौ लाहोनो जोङो सानो आरो खावलायो। ओरैनो बे स्कुलाव फरायसा हिसाबै साबेसे? ओरैनो बे स्कुलाव फरायसा हिसाबै 100+ दङ। आप टु LKG निफ्राय क्लास 8सिम बेबायदि फरायसा गासै टटेल 100+ दङ आरो। बे ओनसोलाव सानफ्रोमबो फैबाय थायो हाग्रानि जिनिसा। बेखौ लानानै हाग्रा बिफाननिसिम फरेस्टारफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा? जोङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आङो बेखौनो खावलायनो सानो जे जोङो बे थांनाय हरावल' जोंनि बे हाग्रानि मैदेरा फैयो बे नङा। मानि दाथ' नोङो घरे घर बयनावबो नोङो न' हाबो। सोरनावबा बाख्रिनि माइ सौफ्लंनानै जालाङो, सोरनावबा ओंखाम संग्रा सिफायलाङो, सोरनावबा बिदिनो थानो गंसे गंनै न'खौबाबो सिफायलांजोबनाय जायो। दा बेवहाय थानो बिराद हालाय हाफाय जायो। जोंनि बे ओनसोलनि गासैबो गोरिब दुखिया गोजा। दा बे गोरिब दुखियाफोरा नैबे न'खौ लुनानै लाफिननो गोब्राब जायो। मा खारनाव हाग्रानि जुनारफ्रा मानसिजों मोगा-मोगि जाफैदों नोंथांमोना? दाथ' जोङो बे खारना बेनो जाहैबाय जोंनि गासैबो सुबुं माहारिफ्रा गोबां हाग्रा ओनसोलखौ गासैबो जोंनि माखासे रायजो राजाफ्रा बा सुबुं माहारिफ्रा माने थाखानाय हाखौ दोननानैब्लाबो माने हाग्राखौ सिफायनायनि सायाव जोंनि नैबे हाग्रानि मैदेरफोरा
बे जोंनि गामि सिङाव बा गामि ओनसोलाव उतपात खालामदों होननानै जोङो साननो हायो आरो।